खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो हा दखल खालामनो थाखाय मोसौ आरो मैसो गुमग्रा साद' सुबुंफोरखौ गाज्रियैनो दानख्लाब सुख्लाब खालामदों। जनायनि मुनमुनि माजियालि सरनिया फोथाराव जादों बे जाथाया। गाग्लोबजानाय सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बिजिरसालिनि बिथोन बायदियै सरनिया फोथारखौ मोसौ आरो मैसो खानो थाखाय आसामनि हा बिफाना गथायनानै होदोंमोन। नाथाय बे फोथारखौ आवग्रिनो थाखाय माखासे सुबुंफोरा गोलाव समनिफ्रायनो नाजाबोदों आरो बायदि हुमखि होबोदों। थिग बेबायदिनो सा 15 दुथांफोरा सिखा, रुवा आरो लावथि बायदि हाथियारफोरखौ लानानै फैनानै जेरै हागौ एरै गाग्लोबफैदों, जायजों साद'आ गाज्रियैनो दानख्लाब सुख्लाब खालामजादों होननानै फोरमायथिदों। दुथांफोरनि गाग्लोबनायजों जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियावबो थिसननो गोनां जादों। जाहाथे सरनिया फोथाराव मोसौ मैसो खाग्रा सुबुंफोरखौ जनाय महकुमा आरो धेमाजि जिल्ला प्रशासना रैखाथि होयो, बेनि थाखायबो खावलायहरो बिथांमोनहा। नङाब्ला मोसौ आरो मैसोखौ फोथाराव खानानै जनाय महकुमानि मावख'नि मोखाङाव जोबनो गैयै धरना होनाय हाबाफारि लागोन होननानै बुंथियो बिथांमोनहा। लोगोसे सिखा रुवा लानानै गाग्लोबफैनाय माखासे दुथांफोरनि मुंखौ पुर्न पेगु, बिजय दले, अलिराम दले आरो माखासे होनानै फोरमायथियो आरो दुथांफोरनि हेंथा एफेयार होनाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा। बिथांमोननि नोजोर आरो साननाय हनाया दि बेसेबां नेगेटिभ बेयो गावनि खुगानि रावजोंनो फोरमान जायो होननानै फिन्नाय होदों बिपिएफनि दैदेनगिरि खाम्फा बरगयारिया। फोरमायथिनो गोनांदि अदालगुरि लकसभा बियाब नांगौनि दाबिजों बिपिएफ दोलोआ गसाइगाव आरो अदालगुरियाव धरना होनाय हाबाफारि लानायनि उनाव मैया क'क्राझाराव धरना होनाय हाबाफारि लादों। जायनाखि उदालगुरि लकसभा बियाब नांगौनि दाबिजों बिपिएफ दोलोआ गसाइगावआव गोसोखां बिलाइखौ गथायदोंमोन। बेनि उनाव गोसोखां बिलाइयाव गोरोन्थि जादों होननानै गोसोखां बिलाइखौ बोखांनानै लाफिनदोंमोन आरो उनाव गोसोखां बिलाइखौ गथायफिनदोंमोन। बेनि सायाव इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया बुंथिदोंमोन दि बिपिएफआ जौ लोंनानै गोसोखां बिलाइखौ गथायदोंमोन, जौनि निसाया जोबनायखाय गोसोखां बिलाइखौ बोखांफिनबाय होननानै बुंथिदोंमोन। बेनि सायावनो खाम्फा बरगयारि बिथाङा बुंथिदों दि बिथांमोननि नोजोर आरो साननाय हनाया दि बेसेबां नेगेटिभ बेखौ गावनि खुगानि रावानो फोरमान होयो। बेनि अनगायैबो जायनाखि इउपिपिएल दोलोनिफ्राय अदालगुरि लकसभा बियाब हास्थायनायखौ बुंथिदों, बिथांमोना जुदि हास्थायमारदोंब्ला बिटिसि केबिनेटआव थाबैनो थांखि लानानै आसाम सोरखारखौ मानिहोनो नांगोन आरो बिसायख'थि आय'ग आरो भारत सोरखारनिसिम खौरां दैथायहरनो नांगोन होननानै बुंथियो। बेनि अनगायैबो बिटिसिआव थाबैनो एसेम्ब्लि लेंनानै थांखि लानो नांगोन आरो बेयाव बिपिएफनि गासैबो सोद्रोमाफोरानो मदद होगोन। खौसे जानानै बिसायख'थि आय'ग आरो भारत सोरखारनिसिम दैथायहरोब्लानो बिथांमोनहा अदालगुरि लकसभाखौ होनो बाध्य जागोन। बेनिखायनो बे खामानिखौ मावनो थाखाय राजु नार्जारिखौ खावलायो खाम्फा बरगयारिया। मानोना बिटिसिनि मोनद' बिधानसभा बियाबखौ दरंआव दैथायहरनायजों 30-40 बोसोरसिम गोदान बियाब दाफामजासिम बिटिसिआव रावबो एमपि थानाय नङा होननानैबो बुंथियो खाम्फा बरगयारिया। चिरां जिल्ला बिजनीनि सिमलाबारियाव गेदेर जाथाय। खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादों 7 सुबुंफोरा। बिजनी सिमलाबारियाव थानाय मानास दैसायाव फिरफिलि अदेबानि बेटारि रिक्सायाव गाखोनाय 7 सुबुंफोरा दैयाव गलांदों। जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला मानास दैसानि सायाव थानाय पाक्कानि दालां लुफुनाया आद्रा जानानै थानायखौ लानानै एमएलए अजय कुमार रायआ नायगिदिंफैदोंमोन। नाथाय बे खामानियाव आंनि जेबो आखाइ गैया होननानै बिथाङा गिदिंलांफिनदोंमोन। जायनि थाखाय रायजो राजाफ्रानो कमिटि दानानै रां खांनानै औवानि दालां बानायनानै लादोंमोन, जाहाथे बेफार फालांगि खालामनायाव गाज्रि गोहोम गोग्लैया, हाथाइ बाजार, देहा फाहामसालि आरो फरायसालिफ्राव थांलाय फैलाय जानो हायो। बेनि थाखाय औवानि दालां बानायनानै लादोंमोन। बे अखा बोथोरावबो औवानि दालांखौ बानायफिननाय जादोंमोन। नाथाय 7 सुबुं गाखोनाय बेटारि रिक्साया जेब्ला मानास दैसानि सायाव थानाय औवानि दालांजों थाङो, बेयावनो बेटारि रिक्साया दालांनि गेजेर बाहागोआव सौफैनाय लोगो लोगो दालांनि खुन्थियाया बायदों, जायनि थाखाय बेटारि रिक्साया दैयाव बेलथायहैदों आरो 7 सुबुंफोराबो दैयाव गलांदों। जाथायखौ नुनाय लोगो लोगोनो ओनसोलनि रायजो राजाफोराबो दैयाव बाज्रुमनानै दैयाव गोग्लैनाय 7 सुबुंखौ रैखा खालामदों आरो बेटारि रिक्साखौबो रैखा खालामनो हादों। भारतनि बिसायख'थि आय'गआ बियाब दाफामनायनि जि ड्राफ्ट फोसावदों बेखौ गोजोननाय मोन्दों आरो समायनायै ड्राफ्टखौ बानायदों होननानै बिसायख'थि आय'गनिसिम साबायखर बावदों एमएलए लरेन्स इस्लारिया। जाय समाव बिटिसिआव 2 लकसभा बियाब नांगौनि थाखाय आरो बिटिसिनि मोनद' बिधानसभा बियाबखौ बिटिसिनि बायजोआव दैथायहरनायनि हेंथा खालामनानै बिपिएफ दोलोआ गसाइगाव, अदालगुरि आरो क'क्राझाराव धरना होनाय हाबाफारि लादों आरो बिथांमोननि अनगायैबो गुबुन गुबुन दोलो आफाद आरो माहारियारि आफादफोराबो धरना होनाय हाबाफारि लादों। बे समाव क'क्राझाराव हानजा सुरनानै बियाब दाफामनायखौ लानानै बरायनाय हाबाफारि लादों इउपिपिएल दोलोआ।
क'क्राझार लकसभा बियाबखौ एसटिनो दोनफिननायनि थाखाय आरो बिटिसिआव मोनजिनैनि सोलायै मोनजिबा बिधानसभा मोननायनि थाखाय बिसायख'थि आय'गनिसिम साबायखर बावहरदों एमएलए लरेन्स इस्लारिया आरो बेनि थाखाय प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि जिन्दाबाद आरो मिरु नखर मन्त्रि अमित शाह जिन्दाबाद स्ल'गान होनानै हानजा सरनाय हाबाफारि लादों इउपिपिएल दोलोनिफ्राय। आरो बियाब दाफामनायनि ड्राफ्ट फोसावनायखौ गोजोननाय मोन्दों आरो समायनायै ड्राफ्ट फोसावदों होननानै एमएलए लरेन्स इस्लारिया फोरमायथिदों। ओजोंहाय अदालगुरि लकसभा मोननो हायैनि गुबै जाहोना प्रमद बर' बिथांमोनहानो बेयाव आखाइ दं होननानै अजद होदों हाग्रामा महिलारिया। आरो इउपिपिएलआ सोरखार सालायदोंब्लाबो मानो केबिनेटआव थांखि लानो हायाखै होननानै सोंथि खालामो आरो बिथांमोनहा केबिनेटआव थांखि लाथों होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। 20 रांनि थाखाय साख्रिनिफ्राय सासपेन्ड जानो गोनां जाबाय कनस्टेबल पिंकु दासआ। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। 20,000 नङा, 20 रांनि थाखायनो साख्रि खोमानो गोनां जाबाय कनस्टेबल पिंकु दास बिथाङा। सिलचरनि ट्राफिक पुलिस कनस्टेबल पिंकु दासआ अट' सालायग्रानिफ्राय 20 रां लादोंमोन। न' पार्किं जनाव गारि दोननायनि थाखाय अट' सालायग्रानिफ्राय 20 रां लादोंमोन पिंकु दासआ। जाय जाथायखौ भिडिअ सेबखांदोंमोन आरो भिडिअआ समाज बिजोङाव गोबां गोसारदोंमोन। जायनाखि रायजोआव सोरखारि मावख'गिरिफोरनि जाख्ल'नायनि हेंथायै गोख्रों राहा लानाया जागासिनो दं। बेनि थाखाय जाख्ल'ग्राफोरनि सायाव खौरां हरनो थाखाय फन नाम्बार, वाट्सएप नाम्बारबो होखानाय जादों। बे समावनो कनस्टेबल पिंकु दासनि 20 रां लानाय भिडिअआ समाज बिजोङाव गोबां गोसारनायनि उनाव साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामबाय कनस्टेबल पिंकु दासखौ। महाराष्ट्रनि धुलेआव गेदेर जाब्रबथाय। गंसे कन्टेनार ट्राकआ गंब्रै गारिखौ सौख्रांदों, जायजों सा 15नि जिउ खहा जादों आरो सा 28 जोखोम जादों। धुले जिल्लानि मुम्बाइ आग्रा हाइवेआव जादों बे जाब्रबथाया। कन्टेनार ट्राकआ मध्य प्रदेशनिफ्राय धुले फारसे थांगासिनो दंमोन। बेयावनो कन्टेनार ट्राकनि ब्रेकआ फेल जादों। बेनि उनाव गिबियाव गंनै मटर साइकेलखौ सौख्रांदों, बेनि उनाव गंसे कारखौ सौख्रांदों आरो लामा जिङाव थाद'नाय गंसे कन्टेनार ट्राकखौ सौख्रांदों आरो बास स्टेन्ड साखाथियाव थानाय गंसे हटेलाव सौख्रांहैदों। बेनि उनाव ट्राकआ गावनो बेलथायहैदों। बे गेदेर जाब्रबथायजों गासै सा 15 जिउ खोमानो गोनां जादों आरो सा 28 जोखोम जादों। जोखोम जानाय सा 28खौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों। ओजोंहाय जाब्रबथायजों जिउ गोमानाय सा 15नि मादाव बांसिन सुबुंफोरानो बास स्टेन्डआव बास नेनाय सुबुंफोरमोन होननानै मिथिहोदों। भारतनि संबिजितनि बायदियै बिटिसिआव मोननै लकसभा बियाब जानांगौनि दाबिजों इन्डिजिनियास पिपल्स वेलफेयार अर्गानाइजेशनआ अदालगुरिनि डिसिनि गेजेरजों भारतनि चिफ इलेक्शन कमिशनार राजीव कुमारनिसिम गोसोखां बिलाइ दैथायहरदों। बाक्सा, तामुलपुर, गरेस्वर, भेरगाव, अदालगुरि, माजबाद आरो टंला मोन7 बिधानसभा बियाबखौ लानानै अदालगुरि लकसभा बियाबखौ दानो थाखाय दाबि दैखांदों बिथांमोनहा। फोरमायथिदों दि थांनाय 2003 मायथाइयाव जेब्ला आसाम सरकार, भारत सरकार आरो बिएलटिआ गोरोबथा खालामदोंमोन, बेनि गेजेरजों बिटिसिखौ मोननो हादोंमोन आरो ओनसोल हिसाबै बिटिएडि मोननो हादोंमोन। आरो बै समाव ड्राफ्ट फोसावनायाव डिलिमिटेशन कमिशन अफ इन्डियानि चेयारमेन जस्टिस कुलदीप सिंहआ बिटिएडिनि आलादा सिनायथिनि थाखाय गोथौयै नायसंदोंमोन आरो बिटिएडिआव मोननै लकसभा जानांगौ होननानै प्रप'जाल होदोंमोन। आरो 2007 मायथाइयाव फोसावनायाव मोन7 बिधानसभाखौ लानानै क'क्राझार आरो अदालगुरि लकसभाखौ मोननो हादोंमोन। बेनि अनगायैबो भारतनि संबिजितनि 6 शिड्युलनि प्रभिजननि बायदियै अट'नमास डिस्ट्रिक्ट एरियानि सिङाव बियाब दाफामनाय जायोब्ला आर्टिकल 330 आरो 332नि बायदि जागोन होननानै थांखि लानाय जादोंमोन। बे लेखायै बिटिसिआव बियाब दाफामनाय जायोब्ला बिटिसिनि ओनसोलफोरखौ लानानैनो बियाबफोरा दाजागोन होननानै 4.7 क्लज होनायबो जाखादोंमन। बेनिखायनो बिटिसिनि मोनद' बिधानसभाखौ बिटिसि नङैयाव दैथायहरनायजों बिटिसि एकर्ड आरो भारतनि संबिजितनि हेंथा थांनाय जादों। बेनि अनगायैबो बिटिसिनि सेन्टिमेन्टेल इस्युखौ नेवसिनायजों बिटिआर गोजोन गोरोबथाखौ सिफायनाय जादों, रायजो राजाफोरनि आरो सागानगिरिफोरनि फोथायनायखौ सिफायनाय जादों होननानै गोसोखां बिलाइनि गेजेरजों बुंथियो। लोगोसे बुंथिबावो दि जुदि ड्राफ्ट फोसावनायखौ गोसो गैयाब्लाबो बजबनानै लानो गोनां जायोब्ला बेजों सागानगिरिफोर आरो बिटिआरनि रायजो राजाफोरनि गेजेराव गोरोन्थि साननाय सोमजिहोनाय जागोन आरो फोथायनायखौ फोजोबगोन, जाय जोंनि समाजाव जेंना जागोन आरो गोजोन गैयै थासारि जागोन होननानै गोसोखां बिलाइनि गेजेरजों लिरहरदों बिथांमोनहा। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।